ओइ बिरगोस्रि थांनि हाजारखि बारा थपालिया थाइदों माथो फिसा फिसा थपालि फिसा फिसा थाइदों थाथ'आ दि दोन जादों जि मोजां जाखादों हाजोआ जोंनिखैसो मोजां नंगौमोन दि मासे हाग्रा बारिनि बिसिनि गामिया मा बिसिनि जायगाफ्रा ओंखायनो रावबो फैनो सुखुआ रायजोफोर लोगोफोर गाइसमोन दे अबावबा नायनो नुदोंबा अबावबा नायनो नुदोंबा बैनि लामायावनो मोसौ उन्दुना दं है मेंसोबाय आं माबा सिगांखौसो फैनाय मोनबाय थाबाय आं उदैखौ